लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बर'नो थालायबाय आं दिनै आंनि बोरमा आदि होनायखौ नायनो नागिरदों मानो होनबा एसे गोबावसोमोन नुयिया फिसा मानै माथाम जालायलायबायनो ओमफ्राय बिसिबां देरखो बेखौथ' मिथिला फनावल' मिथियो नालाय बेखौनो नायनो नागिरदों आङो मामिनि बिबैनि न'आव आरोना बेयाव थांनो नागिरदों जों मामिजों आंजों थांगोन दसे नायनानै फैनोसै दा भिडिअआवबो नेरसोन थाथोंसै आंनि बोरमाया साननानै देनां जेनेबा नेरसोनफोर थाहैलाबा जेनेबा बिनि जोलैया थाहैयाबा जाहाथे आं बोरमाखौ आं भिडिअआव नुफिनो बिनि थाखायनो आं ओरैनो फिसा होनानै दोनसै आरोना जाहाथे बिदिबा नोंसोरबो आं बोरमाखौ नायफानो बाथ'दो नै आंना बोरमा बिमाया बुरैथारबाय उदैयाव मोनलायलायबाय खोमोनानो बै मासेया बिनि फिसा बेबो देरबाय मासे दंबावो चुनु मुनु फान्थासो होनदों नामा बे नारेब मोना मोना एसे गिदिर जाबावबाथ' मोनामसिगोन बेयो मा खालामबावनो बेखौलाय होनबालाय गमाराव खाहैबाथाय लाबोनो हगारजाया मा खालामनांगौ दे ओमफ्राय होनबा फाननोसै ना मा होनो फान्था खालामसै बिदि दोनबा मोनामोबोहाय न'आवबो ना फिसासिनखौ देरसिन फुजा सिजोनाव फाननाय मोननांगौ बैसागुआवबा अरजाहैस्लाबनाय नङादां ना देरब्रैहैगोन फुजायाव देरगौआ मास मोनसेल'आ औ बैसागुआवबा दाम मोनगोनथ' बिदि बोरै बे एफा गिदिरखौ बायस'ल' थांनाय नङा दामजों माबाजों होनानै लायोना बे माने बिमाया जाहां जाहांथार कालारा आलादा जायासै ना कालारा आलादा जायासै थेंक इउ लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आंनि बोरमाखौ नायफानायनि थाखाय बाय बाय दाख्लिनाबो थैयामोनबा खम